गुड मर्निं गाइस खुलुमबाय। थारैनो जुदि प्रमद बर' बिथांनि BTR एकर्डआ लागु जामारदोंबा कनस्टिटिउसनेलि बियो एडप्टेड जामारदोंब्ला दिनै मानो एडमिट कार्डआव BTR लिरनो हाया, दिनै मानो इलेक्सनखौ BTR होनो हाया, दिनै मानो अफिसाव BTR लिरनो हाया। बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्राया बिथांनि रायजोफोरनि सिगाङाव फोलानाय भाषा, बे भाषायासो बयनिख्रुइबो दुखुनांथावसिन नंथारैखौ फोसावनाय फोलानाय। नै बेखौ खोनासंनानै लाग्रो, बिनिफ्राय आसल डिसकासनाव फैनि। थांनाय बोसोरब्रै खावसे जिखिनि बायदि बायदि जौगानाय खामानिखौ UPPL सरकारा मावनाय जादों, बिनि सायावबो गुवारै आरो गेबेङै सावरायनाय जादों आरो बेवहाय बे बाथ्रायानो स्पष्ट जादों जे UPPL दोलोआ जि मोनसे बिथांखिखौ लानानै BTR ओनसोलाव गोजोन गायसननाय, BTR ओनसोलाव गासैबो हारि माहारि आरो नोगोरारिनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि, BTR ओनसोलाव बर' आरो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि लाबोफिननाय, BTR ओनसोलाव जायफोरा थार बिजिरनाय मोनाखै होननानै गोबाव समनिफ्राय सानदोंमोन, बिथांमोनखौ हा हुनिफ्राय लानानै गोबां मोनथायफोरखौ होनानै थार बिजिरनायखौ होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय थांनाय 4 खावसे बोसोराव गोबां खामानि मावनाय जादों। आरो बेखौनो नुनानै दिनै UPPL हान्जायाव गोबां हारिनि लिडारफ्रा एबा गोबां हारिनि सोद्रोमाफ्रा बयबो लोब लोब बाहागो लाफैदों। UPPL हान्जानि खामानि मावनायखौ गासैबो आइ आफा रायजो राजाया एक्सेप्ट खालामदों, बर'आनो जा गुबुनानो जा। आरो लोगोसे UPPL हान्जानि जि साननाय हनाय, UPPL हान्जानि गुबुन गुबुन बिथांखिफोरखौबो बयबो एक्सेप्ट खालामदों। आं UPPL हान्जानि मिरुनि आफादगिरि महरै आरो BTRनि चिफ महरै बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिनि गासैबो सानसुमै माहारि आफाद रायजो राजा गासैखौबो आङो साबायखर बावदों। आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे गोख्रों बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जेबो गेना गोरोन्थि गैयै गोग्गो मोनसे समाज दानो थाखाय आरो सोरगिदिं जौगानायखौ भारत हादरनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जादों, आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जौगादों, समान जौगालांनो थाखाय खामानि मावनायाव UPPL हान्जाखौ फारफ्रोमनिफ्राय मदद होगोन, जों बिनि थाखाय मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों। नुनो मोनबाय, नोंथांमोना खोनानो मोनबाय, बिथां प्रमद बर' मानाव गेदेर CM अफ BTR बिथांनि बुंनाय बाथ्रा। गिबियाव नैबे खोथाखौ साननो गोनां बाथ्रा जे नोंथांमोना बे भिडिअ क्लिपसआव नुखादों, गोख्रों बड'लेण्ड दानायनि जेरावनाखि बयबो सुखु गोजोनै थांनानै थानो हायो होनदों। दा बेवहाय बड'लेण्डनि खोथाखौ बिथाङा लाबोनो समाया। बर्थमानाव अधिकार गैया आं बेखौ बुंनो थाङा, मै ओइथु खबर नाजाव बिथाङा बुंनो समाया, आं बेखौसो बुंगोन। आं अधिकार गैया होनाखै दे। मानो? दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै समग्र बर' रायजो राजा, अखल बड'लेण्ड ओनसोलावल' नङा, बुहुमनि जेसेबां बर' रायजो राजाफोर दं बेखौ लानानै नंखाय सिमां बिथाङा नुहोदोंमोन। बेयो जाहैबाय बड'लेण्डआव गावखौ सापर्ट होनाय, बड'लेण्ड दाबिनायाव गावखौ मदद होनायनि राजनितिक एम्बिसन बेहा दंमोन, पलिटिकेल एम्बिसन। दा बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय बे बड'लेण्डखौ बिफ्लाबाय, गावनि नेतृत्वआव मोनसे गोथार आफादाव थानानै गावखौ लिडारगिरि सिनायथि होनो थाखाय। दिनै फैयै फैयै फैनानै NDP बिथांमोनखौ लानानै बे सुक्तिखौ बारस'नानै बिथाङा एकर्डखौ एग्रिमेन्टखौ BTR एग्रिमेन्टखौ खालामनानै फैबाय। खालामबाय जाबायमोन, जा एसे मोनदों साबसिनखौ मोनबाय खोमा होननानै रायजो राजाफ्रा बयबो सानजोब्बाय। नाथाय बहा साबसिन, मोनफानि उनाव मोनफा, मोनफानि उनाव मोनफा, मोनफानि उनाव मोनफा सरखारनाव थांफिननायखौसो जों नुगासिनो दङ। डेभेलप जानांगौआव गोग्लैसोनायखौसो जों नुगासिनो दङ। आरो बे गोग्लैसोबाय मालाबा दावखोफिनगोन, बे गुथाला गोजौ गाहाय जाबाय थाखायो बे प्रक्रियाया। आरो बिनिफ्राय लांजाबाय दे पावारफोरखौ मालाबा मोनफिनगोन बबेबा मोनसे श्रेणिनि समावहाय। नाथाय बिथाङा फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति होननानै लिरनानै सहि होनानै गारनानै फैबाय, दिल्लीयाव सहि होनानै फैबाय। बे BTR आखि बर'फोरनि फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जाफेरो। जोंनि फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभआ मा? बड'लेण्डसो। दा बेखौ बिथाङा बोरै रायखांनो हाखो, बबे खुगाजों
गन्थङा जगोना जवाखै आं बेखौसो सानदों आसरित। दा नोंथाङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो बड'लेण्ड बिफिननो हानाय नंला। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै प्रमद बर'आनो बिथाङानो गाब्र'नाय खामानिखौ मावनानै फैखाबाय। फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति होननानै लिरनानै फैखाबाय। दा बड'लेण्डखौ बिनो हायो होनोबा एक्स बड' भलन्टियार फर्स एन्ड बनसु बिथांमोनासो हायो। खारन बिथांमोनजों मालाबाबो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ जायाखै। रायजो राजाफोर आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आपिल खालामबाय। लोगोसे बिथाङा बानायनानै लाबोनाय BTR सुक्तिया थारैनो जुदि कनस्टिटिउसनेलि बि एडप्टेड जादोंब्ला, गभर्नमेन्टेलि बियो अफिसियेलि जुदि लागु जादोंब्ला, दिनै मानो एडमिट कार्डआव BTR लिरनो हाया? दिनै मानो अफिसाव BTR लिरनो हाया? स्टिक इसु खालामोब्ला अफिस लिरनायाव दिनै मानो मोनफ्रोमबो साइन बर्डआव BTR लिरनो हाया? आरो बेनिख्रुइ देरसिन बाथ्राया जाहैबाय दिनै मानो इलेक्सनखौ BTR लिरनो हाया? प्रश्नआ बे। बिथाङा बेखौ फार्स्ट मिथिग्रोनाया मोजां। एथु आगत ओइ इनफरमेशन टु जानाथ' उचित बलि মই बाबु प्रमद बर' डाङरियार खार'नै। दा लोगोसे बिथाङा ओरैबादि होनदों BTRआव, गावनि BTRआव माने सुइजारलेण्डआव, प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्डआव जे थार बिजिरनाय, सिगां समाव जायफोरनाखि थार बिजिरनाय मोनाखैमोन, दिनै BTR गभर्नमेन्ट प्रमद बर' बिथां सालायनाय सुइजारलेण्ड, BTRनि सुइजारलेण्ड बा BTRआव रायजो राजाफ्रा थार बिजिरनाय मोनदों। दिनै थार बिजिरनाय मोनदोंब्ला आरो रैखाथि जादोंब्ला दिनै मानो पर्बतजरा ओनसोलाव बासबारियाव सानफ्रामबो जानो लोंनो, दाथ' दैज्लां बोथोर, खामानि मावनो सुख गैयै पुलिस थाङो, हा सिखौनो हा दखल खालामनो। सोरबा गाव गावनि राइट अधिकारखौ सोरबा गुबुननो होबाय बायो नामा? गुबुना सिखौनो बेबादि लासिंसिं खामानिखौ मावनो हायो नामा प्रमद बर' बिथाङा गावनि सरखार सासन समाव? आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ मानो मदद होखाङो? होमब्ला बियो मा रैखाथि जाबाय नामा? दिनै बुग्लुं बुसि खालामनो आरो बर' बिमाफोरखौ। दिनै बे पर्बतजरा ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय रायजो राजाफ्रा खुनु सान्थि गैया, जानाय लोंनाय थानाय खुनु सान्थि गैया। होआ होनदों, बेखौ प्रमद बर' बिथाङा मानियाखै। सिख'नानैबाबो आदानि कम्पानिनो बे हाखौ हरगोन, 3600 बिगाखौ रायजो राजाफोरनिफ्राय सिख'नानैबाबो। बियो मा सार? दिनै आं प्रश्न खालामनो लुगैयो, बियो थार बिजिरनाय नामा? बियो थार बिजिरनाय नामा प्रमद बर' सार? এইটো লিগেল জাস্টিস নাকি? এইটো আমি ইনজাস্টিস বুলিহে ক'ব। नंगौना नङा रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ सै, थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।